दिनै चिरां जिल्लानि सदर काजलगावआव चिरां जिल्ला बनसुनि मावसुमा मेल जालाङो। बे मेलाव मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारीजों लोगोसे चिरां जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि मार्कुस बसुमतारी आरो गुबुन दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रादि चिरां जिल्ला बनसुनि मावसुमा मेलनि गेजेरजों गौथुमनि माखासे बाथ्रा सावरायनाय जायो। लोगोसेनो चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरि इन्द्रजित बसुमतारीया बिबान नागारनायनि उनाव लांदां जानानै थानाय मासियाव गोदानै मावफुं आफादगिरि महरै ब्रिटेन इस्लारि आरो रांगिरि महरै खोमथा बसुमतारीखौ सायख'नानै लायो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे मावसुमा मेलनि गेजेरजों मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी आरो चिरां जिल्ला बनसुनि गोदानै बिबान मोननाय मावफुं आफादगिरि ब्रिटेन इस्लारिया खौरां मेलनि गेजेरजों ओरैबादि फोरमायो। दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बर' माहारि फरायसा आफादा जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि काजलगाव चिरां डिस्ट्रिक्टनि बानजायनायाव मोनसे एक्जिकिउटिभ मिटिं लानाय जादों आरो बे एक्जिकिउटिभनि गेजेरजों जोङो गोदानै चिरां डिस्ट्रिक्ट बर' माहारि फरायसा आफादनि वर्किं प्रेसिडेन्ट मानगोनां ब्रिटेन इस्लारि बिथांखौ गायसननाय जाबाय आरो बेजों लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट गोदानै केसियार हिसाबै खोमथा बसुमतारी बिथांखौ गायसननाय जाबाय। दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जुदि बनसु हिसाबै बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि, बे थांखिखौ मोगथां महर होनो थाखाय जों माबायदि स्ट्रेटेजि लानांदों, जों माबायदि स्ट्रेटेजि जों लानांगोन, बेनि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि नैबे इलेकसन कड अफ कन्डाक्ट एबा इलेकसन जोबनाय लोगो लोगो गोदान सरकार भारताव दाफिननाय लोगो लोगो जोङो दिनै आलादा रायजो दाबिनायनि जि हाबाफारि, बेखौ जों फरमेल हिसाबै जों लालांगोन। नुनो मोनदों, चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरिजों लोगोसे मिरुनि दैदेनगिरि गासै साब्रै बनसुनि बिबानगिरिफोरा इउपिपिएल हान्जायाव जयेन जानायखौ नुनो मोनदों। दा बे बेलायावहाय बिथांमोन थांनायाव बनसु हिसाबै माबा खहा जादों नामा? नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोमबो बनसुनि बिबानगिरि, दैदेनगिरि आरो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैदों, जिहेथु बर' माहारियारि फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा, रैखाथि, आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जोङो दिनै जोनोम जादों। दा जाय समावहाय बर' हारिया जे गोबाव सम सोमावसारनानै जे बर' हारिनि सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे मोन्थोर, बियो जोबनानै थांबायमोन, नाथाय बेखौ फिन खेबसे हां होफिननो थाखाय दानि गोदान गोदान जोलै, जेरै जोलैसाफ्रा, निउ जेनेरेसन्सनि लाइमोनफ्रा जों ज' जानानै जों मोनसे फरायसा आफाद दाफिननानै जि जाथिखौ जोङो होबथानो थाखाय, जाथिखौ जोङो फोथांनो थाखाय, जोंनि थांखिखौ जों जाफिनहोनो थाखाय जोङो दिनै नांफिननाय जादों। दा जोंहा थांनाय समाव नोंथां सोंनाय बादे दे जोंनि बनसुनि मिरुनि भाइस प्रेसिडेन्ट अशक कुमार ब्रह्म आरो एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिमल बसुमतारी आरो चिरां डिस्ट्रिक्टनि बनसुनि आफादगिरि इन्द्रजित कुमार ब्रह्म बिथांमोनहा गावसिनि बेक्ति पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बिथांमोना बनसुखौ नागारनानै एबा रिजाइनेसन होनानै बिथांमोना दानि सोलिबाय थानाय बिटिआर बिटिसिनि गभर्नमेन्ट, रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों। दा बनसुनि जानानै आं आफादगिरि जानानै बेखौनो बुंनो सानदों दि बिथांमोन थांनायाव जोङो मोनसे दे बिथांमोनाबो बनसुखौ जोनोम होनायाव, बनसुखौ दानायाव, जाथिनि थाखाय मावनो जों ओंखारनायाव बिथांमोनाबो गोबां बिहोमा दं। नाथाय बिथांमोनहा गावसिनि माखासे पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बनसुखौ नागारनानै मोनसे पलिटिकेल पार्टियाव हाबहैबाय। दा बेनि थाखाय आं बिथांमोनखौ बनसुनि जानानै आङो बिथांमोननि सार्भिस दसे समनि थाखाय जाथिनि होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो। आरो आं आसा खालामदों फैबाय थानाय इयुनाव बिथांमोननि थांखि, बिथांमोननि जि सिमां, बिथांमोननि जि मावनो लानाय खामानि बे निस्सय मोजां मोजां जालांगोन आरो मोगथां महर मोनगोन होननानै आं बिथांमोननिसिम आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिहरनाय थाबाय। दा बिथांमोना जि गावसिनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बनसुखौ नागारनानै गुबुन मोनसे राजनैतिक हान्जायाव थांबाय, दा बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जिथु बनसुआ दिनै जाथिनि थाखाय मावनो ओंखारदों आरो जोंनि बनसुनि मावनो थांनायाव गोजान लामा हान्थिनायाव गोबां जेंना आरो जेंसि फैगोन। निस्सय बिनि गेजेराव सोरबा मेंगोन, सोरबा जिरायगोन, सोरबाया माने सारेन्डार जागोन आरो गोबां आनजादफोरबो फैगोन। नाथाय दिनै आङो बनसुनि आफादगिरि जानानै आं जेब्लानासिम आं थागोन बनसुआव, बनसुआ जेब्लायबो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जों मावलांगोन, बनसुआ मावलांगोन आरो बर' हारिखौ बे बुहुम बिखायाव थांनानै थानो थाखाय आं जेब्लायबो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै आं ओंखारलांगोन आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि बिटिसिनि जि गोमानाय गोहोखौ दिनै मोनफिननो थाखाय आं जेब्लायबो जोंनि बनसुनि दैदेनगिरि आरो रायजो राजाखौ लानानै आवगायलांगोन। बिथांमोना जि गावसिनि बेक्ति पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय मोनसे हान्जायाव थांबाय, बेयाव बनसुआ जेबो खहा जाया। मानो होनोब्ला दिनै जाथिखौ सिबिनो थाखाय बर' हारिनि रैखाथि थामोनथानि थाखाय खामानि मावनो थाखाय गोदान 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 निउ जेनेरेसन गोदान जोलैसा बिथांमोनहा दिनै मावनो थाखाय गोबाङानो ओंखारबोगोन। जोङो दिनै गोमानाय जि मिजिं, बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि गोमानाय मोनसे मिजिंखौ जों दिनै दाफिनबाय एबा जों गायसनफिनबाय। दा जोंनि उनावबो गोबां जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनहा जाथिनि थाखाय मावनो ओंखारबोगोन। निस्सय जेब्लानासिम जोंनि थांखि आरो जोंनि सिमाङा मोगथां महर मोना, बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो जाथिनि थाखाय जों जान्जि खाफ्रानानै खामानि मावलांगोन। चिरां जिल्ला बनसुनि गोदानै आफादगिरि महरै नोंथाङा बिबान मोनबाय, फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावनांगोन होननानै सानो? सिगाङावनो जोंनि समनि रादाबखौ बरायना लाग्रोबाय। जों चिरां जिल्ला बनसुनि जानानै आरो लोगोसे दिनै आंनि थाखाय जोबोद मोनसे गिलिर बिबानखौ दिनै आंनो होनाय जाबाय। चिरां डिस्ट्रिक्ट बर' माहारियारि फरायसा आफादखौ दैदेनलांनो थाखाय आंखौ दिनैहाय प्रेसिडेन्ट हिसाबैहाय सायख'नानै लाबाय आरो बेबायदिनो आंबो गोसो गोथारै नाजानानै लाबाय। आंहा बिसास दङ बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै माखासे आइडिअल'जि जेनोखि सिमां बेखौ लानानै आङो आवगायलांगोन आरो आङो बिसास दङ इसोरा जोंनि जेनाखि सिमां नुनाय बेखौ निस्सय सानसे समाव जाफुंहोगोन। आरो आङो आंनि माखासे चिरां डिस्ट्रिक्टनि टिमखौ लानानै बिथांमोनाबो आंजों सहाय होगोन आरो बेजों लोगोसे जों माखासे सिमांखौ जों जाफुंहोगोन होननानै आङो मिजिंथियो। चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरिया बिबान नागारनायनि उनावहाय इउपिपिएल हानजायाव जयेन जाबाय। दा बे बेलायावहाय चिरां जिल्ला बनसुआ खामानि मावनायाव माबाफोर जेंना नुजाथिगोन होननानै नोंथाङा सानो नामा? खामानि मावनायनि बेलायाव बेफोरबायदि जेंना जेंसिखौ जोङो नुहुराखै आरो जाय बिथाङा दिनै बनसुखौ एंगारनानै थांबाय, निस्सय बिनि माखासे पार्सनेल उसुबिदानि थाखाय बिथाङा थांदों, बयहाबो मोनथाय दङ। बेनिखायनो जों बिथांखौ जों जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों बिथांखौ बेस्ट उइसेस जों होयो। बिथाङा जेरावखि थाया मानो बिथाङा गावनि लाइफआव मोजाङैनो मोजां मावलांथों, जों बेखौहाय जों उइस खालामो चिरां डिस्ट्रिक्ट जानानै। रायजोफोरनो मा मेसेज होनो सानदों? रायजोफोरनो जों बेखौनो मेसेज होनो सानदों, जोङो बनसुआ अरायसम जों गसंफ्रानानै थागोन, हारिनि थाखाय जों मावनो ओंखारदों आरो जों हारिनि थाखाय जों मावबाय थागोन। बड'फा उपेन्द्र नाथनि आइडिअल'जिखौ लानानै जों मावलांबाय थागोन, जेब्लासिमहालागै बड'लेण्डआ जाफुङा अब्लासिमहालागै जों अरायसम जों मावलांबाय थागोन। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेनचेट सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेनचेट सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेनचेट सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथावदि चापागुरि पेनचेट सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेनचेट सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेनचेट सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेनचेट सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।